खनसे मेगननि मोदैया रानज्लांनायनि उनाव आरो रावबो मेगनानो सैनो रोंफिना। दोमो दोमो जावलिनाय मोदैनि दैमाया राखांबोला माब्लाबाबो बुंफिननो हागौआ जानो हाखाया। बै गोसोखौ लोरबां खालामना गोदै होनाय दुखुआ माब्लाबाबो आंनि गोरबोआव जायगा लाफिन हाखाला। मिनिया आं सम लाना, मिनिया आं सम लाना मानिबा सानखांनि मेगनाव जाखांफैबोला। गोसोआथ' आंना गोराखा, नाथाय सम लाना जाखांफैनाय बै गोदै समजों बुग्लिजालाङो। समनि फायखिया बोरै फिन गिदिंनांखो सानफ्लांना मेगना मानोबा हाथासेयै गोमोहाबलाङो। सुयो आं सिफुं, सुयो आं सिफुं, गोरबोनि दाहाखौ बेरखांहोयो। मैखुना गोजोननायनि मेथाइबो आं खनगारो, मिलौदो देंखोनि खन्थाइबो सम लाना लिरबायो। थेवबो नाजायो महरखौ एसेमानो बेयाव नोंनि, नाथाय मानोबा बेयावनो नोंनि महरा बेरखांफैगारो। लामायाथ' आखायाव हमना हान्थिनायमोन सिमां, गसाइनि मायाखौलाय आं बोरै सिनाय हानो। मोनाबिलि बेलारोम असे सायख'आनो गोमालाङो, खोमसियावलाय सोरनि आखाइ मोनदांबावनो आङो। थेवबो आन्दायाखै आं सोरनिबा मदद नेना, गावखौनो दुसिना खनायाव जना थायाखै। दावगादों, गाग्रोबदों, बबेबा हारोङाव आथिङा आंनि स्रोद जोफ्रुदलांदों। थेवबो सोरांनि फुंखाखौ मिजिंथिना दांग्रोब सिग्रोब आं आगान सुरलांदों। बेनो आंनि जिउनि जारिमिन, बेनो आं।